हाय फ्रेन्ड्स गिबियावनो ब्रह्मजबिन फसंथाननि गासिबो बरायनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान साख्रिनि खौरां लानानै फैबाय लोगोफोर आरो दिनैनि बे साख्रियाव आङो BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारनाय टटेल 414टा भेकेन्सि दङ लोगोफोर दा बे भेकेन्सिनि सायाव सावरायगोन नंगौ लोगोफोर BTR गभर्नमेन्टआ थारमाने फरेस्ट डिपार्टमेन्टआव टटेल 414टा अर्थात 414टा 414टा भेकेन्सि फोसावदो लोगोफोर आरो बे भेकेन्सियाव सोर एप्लाइ खालामनो हागोन बे गासै बाथ्राफोरखौ आङो बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अके BTC फरेस्ट डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट टटेल 414टा आरो पस्टनि मुङा जाहैबाय फरेस्टार एन्ड फरेस्ट गार्डनि भेकेन्सि ओंखारदो अके आरो बे भेकेन्सिनि थाखाय एप्लाइनि प्रसेसखौ जोंना माने 14 मार्चनिफ्राय जागायबाय आरो बेनि लास्ट डेटआ जादों जोंनिया 3 एप्रिल अर्थात 3 एप्रिलाव बेनि लास्ट डेटखौ लाखिनाय जादों नोंथांमोना नायलांबाय थादो दा बेयाव जोंना एप्लाइनि जि प्रसेस बे स्टार्ट जाखाबाय 14 मार्चनिफ्राय आरो सोलिबाय थागोन जोंना माने 3 एप्रिलसिम बेनि एप्लाइनि प्रसेसा सोलिगोन आरो बेयाव मोनसे इम्पर्टेन्ट पइन्टसा जाहैबाय बेयाव बे पस्टनि थाखाय खालि माने BTC नि केन्डिडेटफोराल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आउट अफ BTC केन्डिडेटफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर अके दा BTC आव जाय केन्डिडेट्सफोरा बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जागोन एप्लाइ खालामनो सानबाय थादो नोंथांमोना रेडि जादो आरो एप्लाइ खालामदो आरोना नैयाव दंखायनो BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि जि रिक्रुटमेन्ट बेनि जि एज लिमिट सेलारि सिलेक्शन प्रसिडिउर एप्लिकेशन प्रसेस बेयाव गासै मा नांगोन नङा होमबा बेखौ आङो बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन जोंना पस्टआ टटेल नैयाव दंखायो पस्टआ जाहैबाय जोंनियावनो फरेस्टार 1नि थाखाय 84टा भेकेन्सि दङ आरो फरेस्ट गार्डनि थाखाय टटेल 330टा भेकेन्सि दङ आरो बेयाव सेलारिखौ मोननो हागोन नैयाव दंखायो नै माने 21,400 निफ्राय जागायनानै 49,000 सिम बेनि जि सेलारि फरेस्टार 1नि थाखाय बे सोलिगोन होननानै बुंदों आरो ग्रेड पे मोननो हागोन 6,200 करे अके आरो एजुकेशनेल क्वालिफिकेसना जाहैगोन मिनिमाम माने बेचेलर डिग्री एनि डिसिप्लिन जाबानो जाबाय अर्थात ग्रेजुएसन जाबानो जाबाय आरो एजखौ मोननो हागोन 18 to 25 जेनेरेल केन्डिडेटनि थाखाय जेनेरेलि बेखिनि जागोन आरोना आरो बेयो मा जानांगोन जानुवारि 31 जानुवारि 2024 आव 18 to 25 एजनि गेजेराव थानांगोन नाथाय जोंहा रिलेक्सेसन मोननो हागोन SC STफोरा 5 इयार अर्थात 30 इयारसिम 18 to 30 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो OBCआ 3 बोसोर रिलेक्सेसन मोननो हागोन एजनि आरो बिथांमोना 18 to 28 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन अके फरेस्टार 1नि थाखाय दे नेक्स्ट भेकेन्सिया दंमोन जोंना मा नेक्स्ट भेकेन्सिया दंमोन फरेस्ट गार्डनि भेकेन्सि टटेल 330टा भेकेन्सि दङ आरो सेलारिखौ मोननो हागोन मानो 14,000 निफ्राय 49,000 सिम ग्रेड पे मोननो हागोन बेसेबां 5,600 ग्रेड पे मोननो हागोन अके आरो बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय एजुकेशनेल क्वालिफिकेसना जागोन जोंना मानो 10+2 अर्थात हायर सेकेन्डारि पास जाबानो जाबाय एनि डिसिप्लिन अके आरो बे एसआ एखेयानो 18 to 25 जानुवारि 31 नि 2024 आव बेखौ बारनो मोननाय नङा अर्थात 18 to 25 नि गेजेराव थानांगोन अके आरो जोंहा रिलेक्सेसन मोननो हागोन SC STआ 5 इयार अर्थात 30 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो OBCआ 28 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन 18 to 28 18 to 30 SC STफोरा अके दानिया फैबाय जोङो हाइटखौ नायगोन जोंना हाइटआ सोरनिया बेसेबां दङ बेसेबां गोजौआ बेयाव एप्लाइ खालामनो हागोन हाइटआ जाहैबाय नैयाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट दङ जोंना फिजिकेल स्टेन्डार्डआव नायगोन जोङो जेनेरेल केटेगरियाव 163 नांगौ फिमेलनि थाखाय 150 आरो मेला 163 फिमेला 150 अके आरो हाजोआरि आरो हिल्स एन्ड प्लेन ट्राइबनि थाखाय अर्थात SC STफोरनि थाखाय टटेल 153 जाबानो जाबाय मेलनि थाखाय आरो फिमेलनि थाखाय 145 सेन्टिमिटार हाइट जाबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि उनाव सेसआ जाहैबाय नर्मेलि 84 आरो फिमेलनि थाखाय 70 माने 9 जागोन आरोना आरो जुदि फुवारोबा 89 मेलनि थाखाय फिमेलनि थाखाय 84 सेन्टिमिटार जानांगोन अके अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदो
दा एप्लाइनि जि प्रसेस नैयाव दोङो नै अभारभिउखौ खेबसे नायगोन जोङो बेयाव दोंखायो बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट 2024 अभारभिउखौ नायगोन जोङो खेबसे नैयाव दोङो नै जोंना अर्गेनाइज खालामदो सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड अर्थात CSB आरो डिपार्टमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्ट BTCनि पस्टनि मुङा जाहैबाय फरेस्टार 1 एन्ड फरेस्ट गार्डनि टोटेल भेकेन्सि दङ 414टा भेकेन्सि अके केटेगरिया जागोन जोंना माने आसाम जब आरो गभर्नमेन्टआ जाहैबाय माने गभर्नमेन्ट जब बियो आरो लकेसना जागोन BTR रिजियनाव जागोन अके आरो एप्लिकेशननि लास्ट डेटखौ लाखिनाय जादों 3 एप्रिलाव आरो एप्लिकेशन मोडआ जागोन अफलाइन मोडआव बेखौ एप्लाइ खालामनांगोन दे अनलाइन जानाय नङा बे लोगोफोर अफलाइन मोडआव जागोन आरो बेनि जि अफिसियेल वेबसाइटनि लिंक आङो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखादो लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै चेक खालामनो हागोन नायहैनो हागोन लोगोफोर अके नैयाव दोंखायनै फरेस्टार 1 नि थाखाय 84टा भेकेन्सि फरेस्ट गार्डनि थाखाय 330टा भेकेन्सि टोटेल 414टा भेकेन्सि अके दानिया नायगोन जोङो बेवहाय एजुकेशनेल क्वालिफिकेसन नैयाव दोंखायनै फरेस्टार 1 नि थाखाय बेचेलर डिग्री एनी डिसिप्लिन फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय अके फरेस्ट गार्डनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जाबानो जाबाय बेनि उनाव एज लिमिटआ जाहैबाय जोंना मानो मिनिमाम 18 to 25 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन मेक्सिमामा 25 मिनिमामा 18 अके आरो रिलेक्सेसन मोननो हागोन जोंहा नैयाव दोंखायनो रिलेक्सेसन मोननो हागोन SC ST फोरा 5 इयार रिलेक्सेसन OBCआ 3 इयार रिलेक्सेसन अर्थात 18 to 30 इयार आरो 18 to 28 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन अके सेलारिखौ मोननो हागोन नैयाव दोंखायनो सेलारिखौ मोननो हागोन फरेस्टार 1 नि थाखाय 14,000 निफ्राय जागोन 49,000 सिम जागोन आरो ग्रेड पे मोननो हागोन 6,200 सिम अके आरो फरेस्ट गार्डनि थाखाय 14,000 निफ्राय 49,000 सिम ग्रेड पे मोननो हागोन 5,600 अके बेनिफ्राय सिलेक्सन प्रसिडिउर दङ जोंहा सिलेक्सन प्रसिडिउरा जागोन फार्स्टआवनो मा जागोन फार्स्टआवनो रिटेन टेस्ट जागोन फिजिकेल फिटनेस टेस्ट जागोन भाइबा भइस टेस्ट जागोन अर्थात इन्टारभिउ जागोन आरोना बेखौ क्लियार खालामनो हाबानो जबनि थाखाय एलिजिबल जागोन दानिया रिटेन टेस्टआव मा फैगोन ना होमबा केन्डिडेट हु हेभ एपियार्ड इन रिटेन टेस्ट हुइच विल बि दा 3 घन्टा थागोन आरो साबजेक्टआ थागोन जेनेरेल नलेजनिफ्राय कुइसन फैगोन जेनेरेल मेथामेटिक्सनिफ्राय फैगोन इंलिसनिफ्राय फैगोन आरो बेयो हायार सेकेन्डारि लेभेलनि जागोन फरेस्टार 1 नि थाखाय अके आरो SSLC स्टेन्डार्ड जागोन माने फरेस्ट गार्डनि थाखाय अके बे जाबाय रिटेन टेस्ट 3 घन्टा थागोन साबजेक्टफोरखौ दानि खोन्थाखाबाय जिकेनि जेनेरेल मेथामेटिक्सनि इंलिसनि बे मोनथाम साबजेक्टनि फैगोन आरो बेयो हायार सेकेन्डारि लेभेलनि जागोन फरेस्टार 1 नि थाखाय अके आरो SSLC लेभेलनि जागोन फरेस्ट गार्डनि थाखाय अके बिनि उनाव फैगोन फिजिकेल फिटनेस टेस्ट बे जागोन 26 किल'मिटार मेलनि थाखाय थाबायनो नांगोन आरो 16 किल'मिटार फिमेला थाबायनांगोन उइदिन 4 घन्टानि गेजेराव अके 4 घन्टानि गेजेराव मेल केन्डिडेटआ 26 किल'मिटार थाबायनांगोन फिमेला 16 किल'मिटार थाबायनांगोन 4 घन्टानि गेजेराव अके इनिफ्राय भाइबा टेस्ट लानाय जागोन भाइबा टेस्ट केन्डिडेट हु क्वालिफाइड मा होनना बुंदों इयाव केन्डिडेट हु क्वालिफाइड इन रिटेन टेस्ट फिजिकेल फिटनेस टेस्ट will have to appear in भाइबा भइस टेस्ट अके जायफोरा थारमाने खारनाय बारनाय थाबायनाय आरो रिटेनाव क्वालिफाइड जागोन बिथांमोनखौ माने भाइबा भइसनि थाखाय लेंहरनाय जागोन होननानै बुंदों अर्थात इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन अके दानि एप्लिकेसन फिस होनो नांगोन एप्लिकेसन फिस साफ्रोमबो केन्डिडेटआ होनांगोन जेनेरेल OBC MOBCआ 150 एप्लिकेसन फिस होनांगोन SC STआ 100 एप्लिकेसन फिस होनांगोन आरो बे एप्लिकेसन फिसखौ मानि थ्रुयै होगोन नैयाव दंखायनो ट्रेजारि सालान नङाबा IPOनि गेजेरजों मानो बे एप्लिकेसन फिसखौ पे खालामनो नांगोन अके एप्लिकेसन फिसा ट्रेजारि सालान नङाबाथाय मानो IPOनि गेजेरजों बेनि एप्लिकेसन फिसखौ लानाय जागोन होननानै बुंदों दा बेखौ जाय केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामगोन बिथांमोना बेखौ होनांगोन आरो ट्रेजारि सालान नङाबा IPOनि थ्रुयै मानो नै जेनेरेल केन्डिडेट OBC 150 आरो SC STआ 100 ना एप्लिकेसन फिस बेखौ मा खालामनांगोन होनो नांगोन होननानै बुंदों अके आरो बेनि उनाव एप्लाइ खालामनायाथ' अफलाइन जागोन होननानै बुंखाबाय जोंना नैयाव दंखायो एप्लाइ खालामनाय अफलाइन जागोन आरोना अके अफलाइन प्रसेसनि थ्रुयै बेखौ एप्लाइ खालामनांगोन नैयाव दंखायो एलिजिबल केन्डिडेट हु इज इन्टारेस्टेड एन्ड मिट्स एलिजिबल क्राइटेरिया फर दा एबभ मेनसन होनना बुंदों सायाव जि
क्राइटेरियाफोर होबोबाय बेयाव जायफोरा गोरोबगोन बिथांमोना मानो स्टेन्डार्ड फर्मनि थ्रु स्टेन्डार्ड फर्म मोनसे लानांगोन बेयाव नोंनि डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन आरो बे स्टेन्डार्ड फर्मखौ मानि गेजेरजों सेल्फ एटास्टेड खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंनियाव जेसेबां डकुमेन्ट्स दङ नङा होमबा हमना लाबाय मेट्रिकनिफ्राय जागायनानै डिग्रिसिम जायफोरा फरेस्टाराव एप्लाइ खालामगोन फरेस्टार 1 आव आरो जायफोरा फरेस्ट गार्डआव एप्लाइ खालामगोन हायार सेकेन्डारिसिम होबानो जागोन बिथांमोना गावबा गावनि डकुमेन्ट्सखौ आरो डिग्रि दङबाबो होजागोन खुनु बाथ्रा गैया बिथांमोना गावबा गावनि डकुमेन्ट्सखौ थारमाने जेरक्स खालामना लानांगोन बेयाव सेल्फ एटास्टेड होनांगोन गासिबो डकुमेन्ट्सआव आरोना सार्टिफिकेट मार्कशिट आदार टेस्टिमनियेल्स जि दङ नङा होमबा बेखिनिया बेनि उनाव नोंनि जि एप्लाइनि जि माबा डकुमेन्ट्स बेखौ नोंथाङा मा खालामनांगोन मोनसे इनभलपनि साइजआ जाबाय 23 सेन्टिमिटार 23 × 10 सेन्टिमिटार अके 23 सेन्टिमिटार × 10 सेन्टिमिटार बे मोनसे एनभलप बायनांगोन आरो बेयाव थाइबानि मा खालामनांगोन पस्टेल स्टाम्प लागायनानै नोंथाङा मा खालामनांगोन नै गाहायनि एड्रेसाव हरनांगोन आरोना एड्रेसखौ खेबसे बुंनानै दोनै गेदेर बोल्डआव लिरनाया दा मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड अर्थात CSB BTC पोस्ट अफिस रोड क'क्राझार BTC आसाम पिन कड 783370 अके दा बे एड्रेसाव थारमाने नोंथांमोना पस्टेलनि थ्रुयै बेखौ माने सेन्ड खालामनो हागोन नङाबा थांनानैबो बेखौ ड्रप खालामनो हागोन अके बेखिनि आरो लोगोसे बेयाव मा खालामनो नांगोन होननानै बुंदो जायखिनि दानि बुंखाबाय जे डकुमेन्ट्सखौ जेरक्स खालामनांगोन सेल्फ एटास्टेड खालामनांगोन बेनि उनाव मानो खामाव मोनसे खामाव सोनांगोन खामनि साइजआ जाहैबाय बेयाव दंखायो खामनि साइजखौ बेयाव होखादो खामनि साइजआ जागोन 23 सेन्टिमिटार गोलाव जानांगोन 10 सेन्टिमिटार गुवार जानांगोन अके आरो बेयाव पस्टेल स्टाम्प लागायनांगोन थाइबानि बेनि उनाव बेखौ क्लियारलि नोंथाङा मानो नोंनि जि माबा दङ बेखौ लिरजोबनांगोन सेल्फ एड्रेसखौ लिरनांगोन अके एड्रेसा जाहैबाय नैयाव आरो नोङो मा पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदो बेखौबो सायाव मेनसन खालामनांगोन आरोना एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ उमुक आरोना फरेस्टार 1 बा फरेस्टार 1 नङाबाथाय नों मा लिरनांगोन फरेस्ट गार्ड बा फरेस्ट गार्ड लिरनांगोन आरो नै सिङाव होनाय एड्रेस बे एड्रेसखौ थारमाने सिङाव लिरनानै नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव एड्रेसाव हरनांगोन आरो साइड मोनसेखि नोंनि डिटेल्सखौ लिरजोबनांगोन आरोना नोंनि एड्रेसखौ लिरजोबनांगोन फर्मखि थारमाने नङाबा नोंनि मुंखौ लिरनांगोन फादार मादारनि मुंखौ लिरदो बेनि उनाव नोंनि एड्रेसखौ लिरबानो जाबाय बेनि उनाव मानो पोस्ट अफिसाव थांनानै स्पिड पस्टबो खालामनो हागोन नङाबा डाइरेक्ट थांनानै नोंथाङा स्पिड पस्ट नङालासिनोबो हरनो हागोन नङाबा डाइरेक्ट थांनानैबो नोंथाङा CSBनि जि अफिस दङ बेयाव थांनानै नोंथाङा बेखौ ड्रपबो खालामनो हागोन बेयाव बक्स थाखागोन बेयाव हैनोबो हागोन आरोना जियानो जा फिजिकेलि थांनानैबो हैनो हागोन दा बेयाव माखासे डेटफोर दङ नै स्टार्टिं डेटआ जोंनिया 13 मार्चआव जागायबाय अके एप्लिकेशननि लास्ट डेटआ जागोन जोंनिया 3 एप्रिलाव जोबगोन रिटेन टेस्ट नटिफाइ जागोन फिजिकेल फिटनेस टेस्ट बेफोर जाथ'वाखै गासिबो नटिफाइ जागोन लोगोफोर अके आरो इम्पर्टेन्ट डेट्स दङ नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा एडभार्टाइजमेन्टनि PDF डाउनलड खालामना नायनो हागोन एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामनो हागोन अफिसियेल वेबसाइटनि लिंक बे गासिबो लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखादो बेयाव थांना नोंथांमोना मा खालामनो हागोन एप्लिकेसनखौबो डाउनलड खालामना नायनो हागोन लानो हागोन आरो फिलआप खालामनानै हरनो हागोन अर्थात स्टेन्डार्ड फर्मनि लिंक आं बेयाव होना दोनखादों आरोना बेनि अनगायैबो एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन बेनि लिंकखौबो होखादो अफिसियेल साइटनि लिंक होखादो गासैखौबो थांना नायबानो जाबाय अके दा भिडिअ बेखिनियानोमोन जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फेसबुकआव नायदोबा फल' खालामनानै लाबानो जाबाय अके थेंक इउ फर वाचिं